बे समावहाय जोङो जोंनि 1 नं जुबिलि इउएन एकाडेमियावहाय दिनै गियाननि फोरबो हिसाबै सरासति बिमाखौ दिनै जों गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। बे जोंहा सरासति फुजाखौ बोसोरफ्रोमबो 2018 मायथाइनिफ्रायनो जोंनि फरायसालिनि एसएमसि कमिटिया थांखि लानाय बायदि जोबोद गाजा गोमजा बेबायदिनो खुंबोगासिनो दङ। जों बिनि लेखायै देग्लायबो जोंनि 1 नं जुबिलि इउएन एकाडेमिया नैबे गियाननि बिमा सरासति फुजाखौ जोंनि 1 नं जुबिलि इउएन एकाडेमियावनो जोबोद गाजा गोमजायै खुंनो लादों। जोंहा दा फुजानि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। फुजा जोबनाय लोगो लोगोनो जोंहा नाइट कालचार प्रग्राम दङ आरो बेजों लोगोसे जोंहा बेयावहाय कालचाराव मोसानाय मुसुरनाय थागोन आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय थागोन आरो जाय जि रोंगौथि दं गावनि एक्सट्रा कारिकुलामखौ बे जोंनि इउएन एकाडेमियावनो जोङो दिन्थिलांनो आखायाव लादों। आरो उननि समफोरावबो जोङो बेबायदि सरासति फोरबोजों लोगोसे बायदि रोखोमनि हाबाफारिखौ खुंफालांबाय थागोन होननानै आङो फोरमायनाय जाबाय। सरासति फोरबोखौ जोङो जेरैबायदि गंफ्रोमबो फरायसालिजों लोगोसे दिनै बोसोरारि बियो मोनसे गियाननि बिमा हिसाबै फालियो। बेखौ जोङो जोंनि फरायसालाफ्रा मोनसे मोजां गियान मोननो हागोन बेबायदि मिजिङावहाय जोङो आरो बयबो इसोर बिमा सरासतिखौ फालियोब्ला जोंनि मा होनो बेखौ आपडेट जालांबाय थानो हागोन। बेखौ जोङो मिजिं लानानै जों बे इउएन एकाडेमियाहाय सरासति फुजाखौ गुबुन हारियाव फालिनाय बायदिनो जोंबो गाजा गोमजायै फालिनो आखायाव लानाय जादों। रायजो राजाफोरनिसिम मेसेजआ बेनो जेनेबा जोङो गासैबो सोलोंथाइयानो बयनिख्रुइ देरसिन। बेनिखायनो जोङो बयबो बिमा बिफा गारजेन्स बिथांमोना बयबो बे सरासति फुजायाव फैनानै बाहागो लानांगौ आरो गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बा गावनि गथ' गथायफोरखौ गियाननि बिमा सरासति फुजिनायावहाय हेफाजाब होफानांगौ।